असमिया रावा जोंनि बर' राव बायदि एचिदुल्ल एचिदुला बांला भाषायाबो बांला रावाबो एचिदुल्ल नेपाली रावाबो एचिदुल्ल जोंनि बर' बिमानि रावाबो एचिदुल्ल बियो बेसेबांबा जोंनि संबिधाननि मोनसे मर्यादा लाबोखानाय मोनखानाय ओइ शिडुल जाखानाय भाषाया आसामाव सारा भारतबर्षआव दासो मानो आसामाव लोगो सरकारि राव हिसाबै दासो मानो जोंनो नांगौ मोनखानाय जोंनि बिगासेबो हाखौ जोङो बाहेरायाव थांहोआ होननानै जों जुदि बुंनो हायोब्ला प्रमद बर' दुलाराय बर' फरायसा आफाद जातिनि थाखाय गावसोरल' सिन्था खालामग्रा आन्दोलन खालामग्रा बिर जोहोलाव होननानै दाबि खालामनानै लाग्राफ्रा मानो बुंनो हाया रायजो राजाफोर बेखौ प्रश्न खालाम बेयो प्रश्न जानांगौना जानाङा बेयो प्रश्न जानांगौना जानाङा दिनै जों बुंदों बे बुंनायाव जोंहा जोंनि भटआ बाराया रायजो खारन खोलाहा थानाय गुबुनारि राव रायग्रा रायजो राजाफ्रा गोबाङानो बिटिसिनिफ्राय बार'लांदों 523 खान गामि दानख'नांगौ होननानै दिनै हाइकर्ट खालामदों दिनै बिथांमोना दानख'नो मोना होननाय बाथ्राफोरखौ दिनै जों जिबायदि लेक्साराव बुंदों स्टेन्ड लादों बे बाथ्राखौ बारा मोजां मोनाखै बे बाथ्राखौ बारा मोजां मोनाखै होमब्लाबो जोङो दिनै इलेक्शना आलादा जोंनि भबिष्यतआ जोंनि बिटिसिआसो बिटिसिआ जुदि जोबस्राङो बिटिसिनि मोनखानाय ओनसोल एबा गामिया जुदि दानख'जायो होमबा बे बिटिसि 6 शिडुलआ बहा थागोन दिनै बे सुक्तियाव थानायखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो दिनै मिनि बिथाङा बुंगासिनो दं जायफोर बिटिसिआव थानो लुबैयाखै बिराद खस्थ'यै नोंसोर बिटिसिआव थानांगासिनो दङ दरखास्त होदो बारनलांदों बे खोथाखौ दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मानो बुंदों बुंनायनि गुदियाव बिटिआर सुक्तियाव लिरनानै दोननाय दं बे खारनाव बिथाङा दिनै बुंदों आरो दिनैहाय गस्थि संघर्ष रायजो राजानि गेजेराव दांगा हांगा अशान्ति खालामनो थाखाय हिमन्त बिश्व शर्मायाबो दिनैहाय सुबिदा लादों बे सुबिदाखौ दिनै सोर होखो दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर' इउपिपिएल आसोल खोथाया बेसो दा जों बोरै गाबथानो एबसुआ जिहेतु फाननानै फैखाबाय सुक्तियाव जिहेतु सहि होबोखाबाय दिनै एबसुखौ रायब्लाबो सोंखारिब्लाबो रागा जोंब्लाबो एबसुआ दिनै बाउन्डारि एरिया दानख'नो गामि दानख'नो नागिरनायाव फंसेबो बिसोर दिनै खोथा बुंनो हाया बुङाखै नङा बिस्रा बुंनायनि अधिकारानो जोब्बाय खारन बिसोरो जुदि दिनै बुङो दरसेबो गामि दानख'नो मोना होमबानो गावसोर सहि होनाय बे सुक्तिखौ बिसोरनो देखायो नोंसोरो जाम्बाफोर माखौ सहि होखो नायलाय खारन नोंसोरो सहि होनाय हिसाबैसो बे बिटिआर सुक्तिया जादों आरो बिटिआर सुक्ति अनुजायैसो बाउन्डारि अल्टारनेशन कमिशन बाउन्डारिखौ सोलाय सोल' खालामनायनि दिनै कमिशना जादों नोंसोर बावबाय नोंसोर सहि होनानै गतिके बिस्रा दिनै नैतिक जेबो अधिकार गैला क्षमता गैला बे दानख'नाय गामिफोरखौ होबथानायनि रायजोफोर दा जोबथारनायाव दायनां फोदेरनां बिफा सुजिनां एबा आफा सुजिनां बे खामानिया दिनै जोंनि साफ्रोमबो रायजो राजानि एबा जों बिपिएफ राजनैतिक हान्जानि होननानै जों सानो आरो जों गाबथानांगोन जोङो 6 शिडुल लाबोदों 6 शिडुल नङा 8 शिडुल जोंनि बर' बिमानि रावखौ भारतीय संबिधाननि जोंनि संबिधाननि 8थि फारिलाइयाव जोंनि बिमानि रावखौ जों सोसनदों असमिया रावा जोंनि बर' राव बायदि एचिदुल्ल एचिदुला बांला भाषायाबो बांला रावाबो एचिदुल्ल नेपाली रावाबो एचिदुल्ल जोंनि बर' बिमानि रावाबो एचिदुल्ल बियो बेसेबांबा जोंनि संबिधाननि मोनसे मर्यादा लाबोखानाय मोनखानाय ओइ शिडुल जाखानाय भाषाया आसामाव सारा भारतबर्षआव दासो मानो आसामाव लोगो सरकारि राव हिसाबै दासो मानो जोंनो नांगौ बेखौ मानो नांगौ लोगो सरकारि रावा 1985 सनावनो मानव गेदेर हितेश्वर शइकियाया जेला मुख्यमन्त्रीमोन बे समावनो घोषणा जाखानाय
आरो बै समाव घोषणा जादोंमोन नटिफिकेशन ओंखारदोंमोन मा नामाव साबस्टेन्सियेल बर' थानाय जायगायाव बर' रावखौ आसामनि सहयोगी लोगो राव हिसाबै बाहायनाय जादों बै 1985 सननि जि नटिफिकेशन दाख्लै बिटिआर सुक्तियाव लिरनानै लाबोनाय मथे जि गोदान नटिफिकेशन एखे साबस्टेन्सियेल माने पर्याप्त परिमाण होनोब्ला जोङो मोर देन 50% होनांगोन 50% बांसिन थानाय बर' जायगायावसो बर' रावा आसामनि लोगो अफिसियेल राव हिसाबै बाहायजागोन होमबा नोङो 50% जेरावहाय गैया साबस्टेन्सियेल नङा बहाय बाहायजाया दा नोङो बिजिनि टाउनाव बाहायनो मोननाय नङा खारन बिजिनि टाउनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा 50% दं नामा गैया मेक्सिमाम बिजिनि टाउनाव बेसेबां दङ 10% बो जाया बहा 10% दं टटेल जे मोनब्रै वार्ड दङ बहाय जुदि जनसंख्याखौ सुबुं सानखोखौ नायोब्ला जोंनि बर' रायजो राजाया हयथ' 10% ल' जानो हागौ होमबा बहायनो बाहायजाया होमबा बेबायदि सुक्तिखौ जोंनो मानो नाङा आरो बे दिनैसो आसामनि लोगो सरकारि राव लाबोनाया जाय बर' बिमानि रावा भारतीय संबिधाननि 9थि सिडुल जाखाबाय बे जोंनि रावखौ असनमान खालामनाय जादों बेयो असनमानसो खालामनाय जादों डिग्रेड ओंखायनो जों बुंदों MA पास जाखानाय मानसिखौ मेट्रिक परीक्षा होफिननायसो जादों बिदि नंगौना नङा सोरबा MA पास जाखानाय मानसिया मेट्रिक परीक्षा होबावनांगौ थायो नामा जाय जोंनि बर' बिमानि रावा संबिधाननि 8 सिडुलनि राव जाखाबाय दासो मानि आसामनि साबस्टेन्सियेल अफिसियेल इंलिश फैलाय मानो दासो मा होनो बेखौ एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज दासो मानि फैलाय जों गोजोनगौमोन आरो जों लुबैयो असमिया रावाबो 8 सिडुल जोंनि रावाबो 8 सिडुल जाबाय बियो सहयोगी नङा बर' रावा आसामनि फुराफुरि अफिसियेल लेंगुवेज जानांगौ बेखौ नांगौना नाङा जोंनोथ' बेखौसो नांगौ 1985 सनाव एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय 2003 सननि बिटिसिनि सुक्तिजों संबिधानाव हाबबाय बिटिआर सुक्तियाव बियो आसामनि फुराफुरि अफिसियेल राव जायोब्ला होमब्लादेन जों मानिगौमोन बे एसे मोजां जादों होमब्ला बाख्नाय जायो होमब्ला बम गावजायो रंजा जायो मोसा जायो खोथाया बेसे माबे नङै बाङैखौ लानानै दिनै रायजो राजाखौ जाम्बा खालामो जोंथ' जाम्बा नङा प्रमद बर'आ एबसुआ जाम्बा जानो हागौ जों जाम्बा नंला जों दिनै बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसि सालायबाय BPF राजखान्थि हान्जा आसामनि मोनसे आन्चलिक राजनैतिक दल जोङो दिनै 16-17 बोसोर जों दिनै सालायबाय आसामाव खेबथाम BPF राजखान्थि हान्जाया एलायन्स गभर्नमेन्ट खालामनानै जों दिनै आसामखौ सालायनायनि बाहागो जों दिनै खमथा लानो हाबाय जों दिनै जाम्बा नंला बिसोरबायदि जों थगायबाय आरो नोंनि बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजनि सेपारेट डाइरेक्टरेट मा बेलाय बेथ' 2016 सनावनो इतिमध्य नटिफिकेशन जाखानाय आरो एबसुआनो बारे बारे बुंदोंमोन जे बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज जानो मोना खालि बर' डाइरेक्टरल' जानांगौ मानो मानिखो लासिंसिं लाजिखोना लाजिदा आरो बे दाबिया जोंना बर' थुनलाइ आफादनिसो दाबि जोंनि बर' रायजो राजानि दाबि नङा बेखौ दिनैहाय बारस'नानै जों लाबोबाय होननानै बुंनानै लानो बेखौ लाजिनाङा दा नोंखायनो फंसे खोथा एसे रायलायनि माखासे खोथाफोरखौ एसे जोंहा बुंनांगौ दं जोंनि माखासे फोरोंगुरुफोर दङ जोंनि समाजाव सासे सानै बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजनि सेपारेट डाइरेक्टरेटआ जाबाय एबसुआ बिराद गिदिर खामानि मावबाय बिटिआर सुक्तिया बिराद मोजां लेक्सार होयो बम गावनायाव थांफायो मोसानाय बेदर जानायाव थांफायो जों बेखौ नुबाय थायो बे बर' मिडियाम जोंनि फोरोंगुरुआ मा बुजिदों सेपारेट डाइरेक्टर फर बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज बियो माबावहाय जिरायगोन बिनि अफिसा माबाव जागोन बिनि अफिसा गुवाहाटीयाव जागोन जाबाय
दिनै बिटिसिआव जोंहा शिक्षा बिभाग दङ कलेज बिए सिम जोंहा सालायनायनि बिटिसिआ दिनै जोंहा क्षमता दं जोंनि जेसेबां बिटिसिनि सिङाव थानाय स्कुल दङ फोरोंगुरुफोर दङ बिनि जि साख्रिनि हिसाब निकास अफिसियेल रेकर्ड ट्रेन्सफार पस्टिं एपइन्टमेन्ट बे गासिबो जोंनि बिटिसि हेडक्वार्टार क'क्राझारनि दारै जायो दा दिनै बर' मिडियामनि फोरोंगुरुआ जोंहा क'क्राझारावनो जोंनि सेपारेट डाइरेक्टरेट बिटिसि हिसाबै जोंहा जितु डाइरेक्टरेट जोंहा दा दङ डाइरेक्टरेट एडुकेशन होमब्ला जायफोर दिनै सेपारेट बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजनि डाइरेक्टरेटखौ बाज्ल'बायदों बर' मिडियामनि मानगोनां फोरोंगुरु बे बाज्ल'नाय जोंनि मानगोनां फोरोंगुरुफोरनि साख्रिखौ सेपारेट डाइरेक्टरेट बर' मिडियामनि गुवाहाटीनि डाइरेक्टरेटआव हरगोन जों लुबैथारदों नालाय थांदों नोंस्रा जोंनि बिटिसिआव सालायजानाय डाइरेक्टरेटखौ नाङा नालाय दिसपुरनिखौ नोंस्रा गोजौसिनखौ नांगौ नालाय नोंसिनि साख्रिखौ जायफोर बेखौ बाज्ल'बायदों बयबो नङा सासे सानै दङ बिथांमोननि साख्रिखौ गुवाहाटीआव जों हरफिनगोन मोजां जागोन ना जाया थांफिनांगौ थां मा बुजिदों माखौ बुजिदों बुजिया सदरा माखौ बाज्ल'बाय बिटिसिआ मोनसे जोंहा आलादा मोनसे एडमिनिस्ट्रेशन शिक्षा बिभागाव एलपि एमए हाई स्कुल आरो जोंहा मा हायर सेकेन्डारि कलेजसिम सालायनायनि जोंहा बिटिसि डाइरेक्टर मोनबाय बर' मिडियामनि जेसेबां जोंनि स्कुल दङ फोरोंगुरु दङ बेखौ जुदि बै गुवाहाटीआव हरफिननांगौ जायोब्ला जोंनि बिटिसिनि शिक्षा बिभागनि डाइरेक्टरा जोंनि बर' मिडियामनि फोरोंगुरुफोरखौ साख्रिखौ जुदि सामलायनो मोनाब्ला मानिथो जोंनि बे डाइरेक्टर जाखो मानिथो जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट जाखो बे सोरनि थाखाय बेफोर खोथाया मोजाङै बिसार खालामनांगौ सावरायनांगौ बुजिनांगौ खोथा दं ओरैनो बाज्ल'बा जाया ओरैनो गरम जाबा जाया नियम निथिनि खोथा दं बेफोर खोथाखौ मोजाङै बुजि बहाय मा लाब दं मा लस दं बेफोर खोथाखौ मोजाङै जोंहा बुजि आरो दिनै नटिफिकेसनाव मा ओंखारखो सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज एलिमेन्टारि एडुकेशन एलिमेन्टारि माखौ होनो एलपिनिफ्राय एमइसिम हाई स्कुलबो गैया हायर सेकेन्डारिबो गैया कलेजबो गैया बे डाइरेक्टरेटआ बेखौ कन्ट्रल खालामो मा जाखो मा होनामोन दिनै मा लाबोखो मा मोनखो बेखौ जों दिनै मोनफा मोनफा जों बिसार खालामनो हायो जों बुजियो गतिके बिटिआर सुक्तिया गमामायैनो बहाय रायजो राजानि उन्नयननि थाखाय जेबो गैमारा रायजो जेबो गैया दिनै 7.2 बेखौ गुबुन रावारि रायग्रा गुबुन जाथि जनगोष्ठिया दिनै आपत्ति खालामदों जोंनि रायजो राजाया सानफ्लांनो हागौ बर'नि थाखाय मोजां खोमा नोंखायनो दिनैहाय सोरबा मुसलमान मानसि राजबंशी रायजो राजा सोरबा बेंगलि रायजो राजा गुबुन रावारि रायग्रा रायजो राजाफ्रा दिनैहाय आपत्ति खालामदों सानफ्लांनो हागौ खिन्थु बेवहाय 7.2 बिटिआर सुक्तियाव मा बुंदों खास हायाव थानाय सरकारि हायाव थानाय जिखुनु रायजो राजा एबा बहाय बेदखल खालामनानै थानाय रायजो राजाखौ उच्छेद खालामनांगौ बे सुक्तिया जुदि आखरे जुदि पालन जायो रूपायन जायो मावफुं जायो जोंनि बर' गामि बर' रायजो राजानि हा हुआनो बांसिन कागज पत्र गैया साबेसेनि हाया पाट्टा दङ नामजारि दङ बांसिन जोंनि मानसिफ्रा दाबो खास हायाव थायो सरकारि हायाव दं गोबां गामि दं प्रत्येक गामियाव दं होमबा सुक्तिया सोरनि थाखाय जाखो आन्दलनकारि रायजो राजाया जुदि खास हायाव थानायनि थाखाय सरकारि हायाव थानायनि थाखाय होखारजानांगौ जायोब्ला बे सुक्तिखौ जोंनो मानो नांगौ जायो बिसोर जेबो बुजिया जेबो मिथिया ओरैबायदि हाखु दाखु सुक्तिखौ खालामबाय मानो खालामा हाखु दाखु जानुवारियाव जेरैखि जाया सुक्तिया जानांगौ मानोना एप्रिल फैबानो बिटिसिनि इलेक्सना फैगोन बे सुक्तिखौनो दल दामनानै रायजो राजाखौ आन्दाय होनानै भट आदाय खालामनानै देरहानानै सिट जानांगौ प्रमद बर'नि एजेन्डाया गोदोनिफ्रायनो सिंगेल मोनसेल'
बियो माब्लाबाबो रायजोनि थाखाय जिबनाव सिन्था खालामबोफेराखै खालि बेना बिटिसिनि चिफ जानाय बेल' ओमफ्राय लेक्सारा आङो रायजो मोनागौमानि माब्लाबाबो आं भट दाराया चिफ जाया EM मन्थ्रि जाया MLA जाया बेखौ सोर बुङा प्रमद बर'सो बुंदों दा होमब्ला दारायबाय नालाय दा भट दारायबाय नालाय मा बिटिआर रायजो जाबाय नामा बिनि मथेब्ला बिटिआर रायजो ओंखायनो बेहा भट दारायबाय बेखौ जों बिदि लानांगौ नामा लासिंसिं बेफोर गोबां दिनैहाय खोथा दं रायजोफोर खोब जोङो साबधान जानांसिगोन आरो गोबां दिनैहाय खैफोदासो फैगासिनो ओंखायनो जोङो बे सुक्तिखौ जोङो मावफुंहोनायाव गैया ओंखायनो जों खुला जों बुंदों मोजाङै मोजां जोंहा देरहाफिननानै हाग्रामा सरकार दानानै बे गाज्रि गाज्रि सुक्तिनि दफाखौ जोंहा बोखारफिनजोबनांगौ बेखौ जों बोखारफिननो हायाबा जोंहा बिपद दङ आरो नोङो आलादा रायजो मोननायनि थाखाय जे सिमां नुबाय थायो जोंनि मानसिफ्रा बे समाव बाउन्डारिया दानख'नाय जायो इलेक्सन जोबबानो एडभार्टाइजमेन्ट होसिगोन गोसोआव ला एडभार्टाइज होनाय लोगो लोगो सोर माबेथिं थायो दरखास्त'आ ज्राव ज्राव होगोन बांसिन दानख'नांगौ होननानै दरखास्त' होगोन होमब्ला मा खालामनो रायजो राजाफ्रा जों मा खालामनो बार'नो मोना दानख'नो मोना होननानै आन्दलन खालामफिनदो पुलिस मिलिटारिजों बुजाफिनदो हमनानै जेलाव लांजाफिनदो खोथायाथ' बेसो जागोन बे काहानिखौसो दिनै प्रमद बर'आ दिनै लाबोफिननो बेफोर बिराद सिरियास खोथा रायजोफोर दिनै प्रमद बर'आ चिफ जाया हिमन्त बिश्व शर्मानि फाव फान्दायनायाव प्रमद बर'आ माबा लांखांनानै गाब्रबाय आंथि सुक्तियाव जोंनि NDPनि बिदा फंबाया सहि होबाय बिथांमोननि पुनर संस्थापननि खोथा दङ NDPनि संग्रामाव गोबां जिउ गोमादों गासैबो मुंख्लं बै मुंख्लं नखरफोरा दिनैहाय मोजाङै संसार जानो हायाखै बिसोरनि थांनानै थानायनि राहा खालामनांगौ दङ गोबां हाजार हाजार रायजो राजा NDPनि नामाव NDP केडार दिनै केस दङ जायफ्रा केसाव गोलैदों बिसोरसो मिथियो हा हु फानबाबो आगोर मोनाखै बे केसफ्रा दिनै उइद्र' जानांगौ जेलावबो दिनै गोबां NDP दैदेनगिरिनिफ्राय आरम्भ खालामनानै केडारफोर जेलाव दङ दिनै गौरां बेफोर खोथाखौ बिटिआर सुक्तियाव जुदि मोजाङै खालामनानै लाबोयोमोनबा बयजोंबो आइ आफा रायजो राजाजों रायज्लायनानै सानलायनानै बेफोर दिनै गाज्रि अबस्था दिनै जाफिनांगौ प्रमद बर'नि साननाया जाहैबाय गाव हारसिं जानांगौ NDPफ्रा खस्थ' मोननानै थाबाय थानांगौ जेलाव थानाया गनो मोना नङाब्ला गाव लिडार जानो हानाय नङा खोथायालाय बेसो दिनै जोंखौ बरनाम खालामदों जाजोब्बाय नस्थ' खालामजोब्बाय धंस' खालामजोब्बाय जाजोब्बायब्ला धंस' खालामजोब्बायब्ला दिनैनि बे लामा बान्दो दंग'निफ्राय आरम्भ खालामनानै स्कुल कलेजनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनैहाय बोरैहाय BTC ओनसोलाव दिनै जौगानाया फैदों बे खोथाखौ आइ आफा रायजो राजा नोंथांमोनहा दिनै बयबो मिथियो PDCआ जुदि गैयामोनब्ला बे जोंनि रान्दि दुखियानि पेन्सन बोराय बुरिनि पेन्सन IY न' दिनैनि PMAY जब कार्ड लानानै खामानि मावनाय बे गासैबो आसनियानो जोंनि BTC ओनसोलाव जों मोननाय नङामोन VCDCनि गेजेरजोंसो गोबां जोंनि 40% जोंनि हाग्रा ओनसोलाव सा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनो जों दिनै फाका लामा IY न' बै गोबां गोबां गामिनि जौगानाय आसनिफोरखौ जों हरनो हादों खारन फरेस्टनि आयेना जाहैबाय फरेस्ट ओनसोलाव खुनु नोङो जौगानायनि हाबाफारि खालामनो हाया दा बे खोथाखौ हिमन्त बिश्व शर्माया दिनै हिंसा जादों हिंसा खालामनानै बे VCDCखौ बोखारनो मोनो मा खोथा बेफोर गासैबो खोथाखौ जोङो सिरियास जादों आरो आसामनि एबार इलेक्सनाव BPF राजखान्थि हान्जाया गोग्गोम जोङो दैदेननानै आरोबाव आसामाव जोङो सालायनायनि थाखाय गभर्नमेन्ट दानायनि थाखाय जोङो खाबु मोनगोन आसामाव जों जेला आरोबाव गभर्नमेन्ट दाहैनो हागोन होमब्ला जोङो BTC ओनसोलाव दिल्ली आरो दिसपुरनिफ्राय गोबां जौगानायनि जों हाबाफारिफोरखौ जों बेवहाय लाबोनो हागोन बे रोखोमै जोङो थाखो थाखो जोङो दिनै आवगायलांदों बेखौनो दिनै होबथानो नागिरदों ओंखायनो देग्लायनि इलेक्सना मोननाय मोनै सोरखौबा EMC बानायनायनि नङा रायजोफोर बे इलेक्सना जाहैबाय मोनखानाय BTCखौ फोथांनानै दोननायनि दावहानिसो बे इलेक्सन
बे खोथाखौ जों बयबो मोजाङै बुजियो बेखिनिखौनो आङो बुंनाय खावलायबाय অসম বিধানসভাৰ পৰা কাৰ পাছ কেইবাখনো বিধানসভাৰ পাছ লাগি আছে আচলতে এই গাড়ীসমূহত পাছ কি ধৰণে লাভ কৰিলে যদি কোনো ধৰণৰ আৰক্ষী কোনো ধৰণৰ আচলতে বিষয়াৰ যদি গাড়ী নহয় কোনো ধৰণৰ মন্ত্ৰীৰ গাড়ী নহয় তেতিয়াহ'লে এই পাছসমূহ কি ধৰণে লগাব পাৰিলে আৰু পাছ যদি লগোৱাই আছে এই পাছসমূহ ব্যৱহাৰ কৰি সন্তানক কিহৰ কাৰণে গাড়ীখন ৰাজপথলৈ উলিয়াই নিবলৈ দিছিল কিহৰ কাৰণে সন্ত্ৰাস সৃষ্টি কৰিবলৈ দিয়া হৈছিল ভিডিঅ'नि পিছাव खोनाखाबाय जोंनि बर' लिडारफोरनि गेजेरावबो जादों नामा सोरबाफोर MCLA नि बेनारखौ लानानै सोरबा न'खरनि जाथि खुरमा गथ' गथाया अबेबा पार्टी जानाय अबेबा आलासि जानाय गुबुन गुबुन खामानियाव जाहाथा लानानै बेरायनाय MCLA नि बेनारखौ लानानै आरो लोगोसे बर' MLA फोर बिथांमोननि न'खराव जादों नामा सांग्रां जा सोरबा बर' मिनिस्टारनि न'खराव जादों नामा जाहाथे सरखारि बेनारखौ लानानै जाहाथा गारि गुराखौ ओरैनो आलासि जानाय पार्टी जानाय गुबुन गुबुन खामानियाव बेरायनाय सांग्रां जा गारियाबो सिस जानो हागौ आरो जाय मानसिया जाहाथा लांनानै अबेबा पार्टी जानाय गुबुन गुबुन जायगायाव ओरैनो गारिखौ लानानै बेरायनाय सोरबाफोर लांग्रा मानसिया जोबथेसालिनि आलासि जानो हागौ जेलनि आलासि जानो हागौ सांग्रां जा लोगोसे सोरबाफोर आर्मि रिटायार पुलिस रिटायारा जेल मानसिफोरनाव थाखा फैसा थायो होननानै लामा सामायाव जमनो हागौ बिनि थाखायनो ओरैनो सोरबाफोर साख्रि मावग्रा मानसिया पुलिसनि बेनार लागायनाय सोरबाफोर बिक्तिगर सोरबाफोर आर्मि रिटायारफ्रा बिक्तिगर ओरैनो बेनार लागायना लानाय सोरबा साख्रि मावग्राया ओरैनो बेनार लागायना लानाय बिनिफ्राय एसे जानगार थायोबा मोजां जायो सिखाव दाखायफ्रा जाहाथे लामा सामायाव जमनो हाया ओरै आर्मि रिटायार थांगासिनो दं गारि गंसे बिथांखौ माबा मोनसे खालायनांगौ बे पुलिस रिटायार थांगासिनो दं गारि लानानै सोरबा साख्रि मावनाय रिटायार गारि लानानै थांगासिनो दं बेबायदि सिखावफोरनि नोजोराव जाहाथे दा गोलैथों सांग्रां जा जोंनि बर' MCLA फ्राबो सांग्रां जा गथ' गथायनो जाथि खुरमानो गारिफोरखौ जाहाथा MCLA नि बेनारखौ लागायनानै दोननाय गारिखौ जाहाथा पार्टी जानायाव आलासि जानायाव ओरैनो हरलाबायनाङा बर' MLA फोरनि न'खराव गावनि गथ' गथाय गावनि न'खरनि मानसिनो जाहाथा हरलाबायनाङा जोंनि बर' मिनिस्टारफोरनि साफा सानै बिथांमोनाबो सांग्रां जा जाहाथे गारि गुराया सांग्रां जानानै जाहाथे थायो न'खरावनो